Hello guys men, नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव बरायनो थालायबाय। आं दिनै भुटान बेरायफैदों। एसे बुद्ध मन्दिराव हाबनाय नायनो। नोंथांमोनाबो नायलांफादो अब्ला आंजों लोगोसे। हाबजेनबाय। ओरै बेरायला लांसै। मालाय नै फटक लाग्राफ्रा फटक लागासिनो माथो फटक लाग्राजों लाग्रा हेबलायथारनाय माथो सार दा फटक लाग्राजों गोसोखौ गोजोन मोनो आरो लोगोफोर बेरायबा ओरैबायदि मोजां जायगा बेरायफैबाय थानाय जायो अब्लाबो माने ब्लग भिडिअ बानायनाय जाफेराखैमोन आरो खनसेबो एबार ब्लग भिडिअ बानायनाय जाबाय बेरायबायनो ओरैनो ओरैबायदि साफा जायो मालाय नै बिसिनि जायगायाव जोंनावसो लेथ्रा जाजोबो मालाय जेरैबो बा नै दाउला बेहरा दंलायबावसो नै माथो लकेल लायबावसो ओरै नै बुद्ध देश फालिग्राफोर ओरैबायदि मोजां जायगा दे खेबलाय दे मोजाङै बयबो खेबग्राया नै ओमफ्राय मा स्टाइललै बेबा बाहाया फट' मोनसे लाबाय गासिबो एंगेल जोब नङा